आर'नाइ 5G इउट्युब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम आरो फिन खेबसेबाव मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय लाखपति दिदि आङो मियायो बेनि बागै नोंथांमोननो बे लाखपति आसाम गभर्नमेन्टनि नैबे महिला उद्यमिता स्किम बे स्किमाव जाय बिथांमोना एप्लाइ खालामनानै दोनदों नोंथांमोना बे स्किमनिफ्राय रांखौ मोननो थाखाय माबायदि क्राइटेरिया माबायदि प्रसेसजों थांनांगो आङो नोंथांमोननो मियानि भिडिअ'आव देखायदोंमोन। नोंथाङा बेयाव मेनलि रां मोननो थाखाय नोंथांनि लनफोर नोंथाङा लाना दोननाय बे लनफोर लाना दोननाया डिफल्टार लोगोसे नोंथांनि सिबिल स्क'रा मोजां जानांगोन। लोगोसे बेयाव DBTनि प्रब्लेम आङो बेफोरनि बागैबो नोंथांमोननो मियानि भिडिअ'आव नोंथांमोननो खोथादोंमोन। गोबां मानसिफोरानो कमेन्ट बानायफिनदो बे DBT आरो सिबिलनि नोंथांमोननो मोनसे भिडिअ नांगौ आरो आं नोंथांमोननो खोथा होखादोंमोन आं मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननो बेफोरनि A to Z डाउटखौ क्लियार खालामनानै होगोन जाहाथे नोंथांमोना बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां मोननायाव जाहाथे प्रब्लेमाव गोलैनो नाङा। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो नैबे दिनैनि भिडिअआव मेनलि नायगोन लाखपति दिदि जाय बिथांमोना बे महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनदों नोंथांमोननि जोङो बेयाव A to Z DBTखौ चेक खालामनानै लोगोसे नोंथाङा बे DBTखौ बोरै बेंकआव नोंथाङा कानेक्ट बानायहैनो जोङो बेफोरनि प्रसेसखौ नायगोन आरो नोंथाङा लन मोनगोन ना मोना जोङो बेयावनो नायनानै मिथिगोन जोङो नोंथांनि गावबागावनि सिबिल स्करखौ बोरै चेक बानायो मबाइल फननि मददावनो जोङो बेनि प्रसेसखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों A to Z डिटेल्सआव नायगोन। गिबियावनो जोङो मेनलि नैबे मोनसे बुस्थुखौ नायग्रोनि बेनो जाहैबाय सिबिलानो जाहैबाय मेन। जुदि नैबे लाखपति दिदि बे सरकारनि मोनसे नोंथांमोनखौ लाखपति बानायनो लानाय बे स्किमा मोनसे बियो लन बायदिसो जागोन। बे लन बायदि सिस्टेमखौ नोंथांनि बेयाव सिबिलखौ नायगोन नोंथांनि बे लन लानायनि लेनदेना मोजांब्लासो नोंथाङा बे रांखौ मोनहैनो हागौ। जोङो बोरै बे गावबागावनि सिबिलखौ चेक बानायनानै लानो जोङो बेनि प्रसेसखौ गिबियावनो नायग्रोदिनि। गिबियावनो नोंथाङा सिबिलखौ चेक खालामनो थाखाय गावबागावनि सिबिलखौ चेक खालामनो थाखाय नोंथाङा गुगोलाव बेयाव टाइप खालामनांगोन CIBIL सिबिल नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखागोन नोंथाङा लिंकआव थुबाबो नोंथाङा पेजाव थांनानै नायनो हागोन। नैबे स्किम सेल्फ हेल्प ग्रुपनि नैबे महिला उद्यमिता अभियाननि स्किमनिल' नङा नोंथाङा बे सिबिल आरो नैबे DBT होननाय सिस्टेमखौ जुदि नोंथाङा थिक खालामनानै लायाबा नोंथाङा उननि स्किमफोरावबो नोंथाङा प्रब्लेमाव गोलैनो हागौ। अनलि बेनिल' इसु नङा बेयो मोनसे लाइफ लं प्रसेस बायदि जानानै फैदों दानिया जोङो बे सिबिला मेन। नोंथाङा बे सिबिला नोंथांनिया गुड मोजांबासो नोंथाङा जेरावखि जाया नोंथाङा लन मोननो हायो बेंकआवनो जा नोंथाङा खुनु प्राइभेट इनस्टिटिउट बेफोरबायदियावनो नोंथाङा दानिया जों नैबेयाव गुगोलाव जोङो सार्च खालामबाय सिबिलखौ जोङो सार्च खालाम नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों सार्च खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबे फ्रि सिबिल स्कर एन्ड रिपर्ट नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक खालामबाय बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव नुनो मोनदों नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों गेट इउआर फ्रि सिबिल स्करखौ नोंथाङा नैबे मोनसे पर्टेलनि जोहैबो हायो। लोगोसे नोंथाङा गुबुन गुबुन जेरै पेटिएम फनपे फ्लिपकार्ट बायदि एपफोरावबो नोंथांमोना बानायनो हायो। नोंथांमोना नैबे गेट इउआर फ्रि सिबिल स्कर नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। नोंथाङा बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव जेबो गिनांगौ बाथ्रा गैया। दानिया नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। नैबेयाव नुनो मोनदों नैबेयाव नोंथांनि इमेल एड्रेसखौ नोंथाङा बहायबानो जाबाय आरो नैबेयाव पासपर्टखौ नोंथाङा निजा क्रिएट खालामनांगोन। पासपर्टखौ नोंथाङा नोंथांनि नाम 1 2 3 बेफोरबायदि नोंथाङा क्रिएट खालामबानो जाबाय। नैबेयाव नोंथांनि फार्स्ट नाम नोंथाङा बेयाव फार्स्ट नामखौ लिरनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव लास्ट नेम आरो नैबेयाव आइडि टाइपआव नोंथाङा नैबे इनकाम टेक्स आइडि नाम्बार बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन।
जोङो बेयाव क्लिक खालामनानै होबाय बेबायदि दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि पाननि नाम्बारखौ नैबेयाव बहायनानै होनांगोन आरो नैबेयाव नोंथांनि डेट मान्थ आरो इयारखौ होनांगोन नोंथाङा बेखौ आधार कार्डफोराव नायनानै होबानो जाबाय नैबेयाव नोंथाङा नोंथांनि पिन क'डखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन दानिया नोंथांनि नैबेयाव मबाइल नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव बहायबानो जाबाय नैबे बक्सआव दानिया नोंथाङा नैबेयाव एक्सेप्ट एन्ड कन्टिनिउआव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन जोङो दानिया बे गासैबो डाटाखौ बेबायदि फारि फारि जोङो फिलआप बानायनानै नैबे एक्सेप्ट एन्ड कन्टिनिउआव जोङो क्लिक खालामनानै होदिनि दानिया जोङो गासैबो डाटाफोरखौ जों एड बानायबाय दानिया जों नैबे एक्सेप्ट एन्ड कन्टिनिउआव जोङो क्लिक खालामनानै होबाय बेबायदि दानिया जोंनियाव मोनसे अटिपि फैगोन जोङो बे अटिपिखौ नैबे बक्सआव जोङो बहायनानै होनांगोन जोङो दानिया बे अटिपिखौ बहायना होनोसै दानिया जोङो अटिपिखौ बेयाव बहायबाय दानिया जों नैबेयाव जोङो कन्टिनिउआव जोङो क्लिक खालामनानै होनांगोन दानिया जोङो बेयाव कन्टिनिउआव क्लिक खालामनानै होबाय दानिया नैबेयाव मोनसे कुइसन सोंदों बेयाव डिभाइसनि बागै सोंदों नैबे नोंथांनि दा मबाइला नोंथांनि नंगौना नङा डिभाइसआ नोंथांनि बा नोंथाङा नैबेयाव एसआव होदो नङाबाथाय नोंथाङा नैबेयाव न'आव होदो आं नैबेयाव एसआव होबाय दानिया जों नैबे कन्टिनिउआव जोङो क्लिक खालामनानै नैबेयाव होफिनबाय दानिया जोंनिया बेबायदि साइन आपआ साक्सेसफुलि बेबायदि खोथैगोन नोंथाङा बेबायदि बानायबानो जाबाय दानिया जों नायदिनि नैबे गो टु डेशबर्डआव जोङो क्लिक खालामनानै जोङो दानिया नायदिनि दानिया नोंथाङा गावबागावनि सिभिल स्करखौ नोंथाङा बेबायदि नुनो मोनगोन नैबेयाव 300निफ्राय नैबेयाव 900 बेबायदि नोंथाङा नुनो मोनगोन जुदि नोंथांनि सिभिला नैबे 800 700 बेफोरबायदियाव दङ अब्ला नोंथाङा लनखौ मोननायनि चान्सआव दङ नोंथाङा बेबायदि गावबागावनि सिभिल स्करखौ नोंथाङा नायनानै लाबानो जाबाय बेबायदि प्रसेसआव थांनानै इजियावनो नोंथाङा बेबायदि नायना लानो हागोन जाय आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुपनि बेफोरबायदि लननि एप्लाइ खालामो बा दा स्किम सोलिबाय थानाय महिला उद्यमिता अभियान स्किमनि बेफोरबायदि रांखौ जाय बिथांमोना मोननो सानदों नोंथांमोना थाबैनो बेफोरबायदि सिभिल स्करखौ नोंथाङा चेक खालामबानो जाबाय बे सिभिल स्कराव नोंथांनि गासैबो बेयाव लननि डाटाखौ नोंथाङा चेक खालामनानै लानो हागोन नोंथाङा बेसेबां लनखौ सुख'खो बेसेबां हरनो दंबावो बेफोरबायदि नोंथाङा चेक खालामनानै लानो हागोन नैबेयाव नुनो मोनगोन नोंथाङा नैबेयाव भिउ इउआर सिभिल रिपर्ट नैबेयाव नोंथाङा प्रिन्ट इउआर सिभिल रिपर्ट प्रिन्टबो खालामनो हागोन आरो नायनोबो हागोन नोंथांनियाव बेसेबां लन लानाय दङ बेसेबां नोंथाङा सुख'खो नैबेयाव थुना होबानो नोंथाङा बेबायदि प्रसेसआव इजियावनो चेक खालामनानै लानो हागोन गावबागावनि सिभिल स्कर बे लन लानायाव मेन नैबे बुस्थुखौनो नायो नोंथाङा बुजिबाय जानो हागौ जोङो दानिया नेक्स्ट प्रसेसखौ जोङो नायदिनि दानिया जोङो नैबे मोनसे नैबे DBT ट्रेन्सफार बे DBT नैबेयाव डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोङो बेयाव आपडेटखौ नायनोसै आं नोंथांमोननो मियानि भिडिअ'नो खिथिखाबायमोन बे DBT ट्रेन्सफार नोंथाङा बे DBTआ एक्टिभ दंना गैया आङो भिडिअ'नि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होना दोनगोन नोंथाङा बे लिंकआव क्लिक खालामनानै नोंथाङा गावबागावनि DBTखौ नायनो हागोन एक्टिभ दंना गैया जुदि एक्टिभ गैया दानिया जोङो बेयाव नोंथाङा गावबागावनि DBTखौ बोरै एक्टिभ खालामनानै लानो हागोन जोङो बेनि प्रसेसखौ नायदिनि जुदि नोंथांनियाव एक्टिभा गैया अब्ला नोंथाङा बेयाव मोनसे फर्म मोनगोन बे फर्मखौ नोंथाङा बेंकआव जि बेंकआव नोंथांनि एकाउन्ट दं नोंथाङा बे बेंकआव बे फर्मखौ नोंथाङा जमा होनांगोन जोङो दानिया बेनि A to Z डिटेल्सखौ जोङो नायदिनि बे फर्मखौ जोङो बबेयाव मोनगोन दानिया नोंथाङा नैबे फर्मखौ मोननो थाखाय नैबे पेजनि लिंकखौ नोंथाङा आङो भिडिअ'नि डिसक्रिपसनाव लिंक होनानै होखागोन नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय नैबे पेजाव फैनानै नोंथाङा इजियावनो बहननानै लानो हागोन नैबे DBT नोंथाङा गुगोलाव सार्च खालामबाबो बेबायदि पेजाव फैनानै नोंथाङा बेयाव नायनो हागोन दानिया नोंथाङा नैबे डकुमेन्ट्स नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बे डकुमेन्ट्सआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन बेबायदि डकुमेन्ट्सआव खालामनानै नोंथाङा नैबे DBT पेमेन्ट्स नोंथाङा बेयाव DBT पेमेन्ट्सआव बेबायदि क्लिक खालामनो नांगोन दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबेयाव मोनसे नोंथाङा अपसन नुनो मोनदों सिटिजेन कर्नार नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनानै होनांगोन जोङो दानिया बे सिटिजेन कर्नाराव जोङो क्लिक खालामनानै होबाय बेबायदि दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबे लास्ट नाम्बाराव दङ स्टेप बाय स्टेप नैबे गाइड फर गेटिं आदार सेडिं नैबेयाव नोंथाङा लास्टाराव बेयाव मोनसे अपसन नुदों नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय जों दानिया बेयाव क्लिक खालामबाय दानिया जोंनियाव मोनसे फर्म डाउनलड जासिगोन जोंनिया फर्मा डाउनलड जाबाय जोङो बे फर्मखौ दानिया जोङो बेखेवनानै फर्मा गेवबाय जोङो बे फर्मखौ बोरै फिलआप बानायो जोङो बेनि प्रसेसखौ नायदिनि गिबियावनो बे फर्मा मोनथाम थागोन मोनथाम खोलोबाव नोंथाङा बे पेजखौ प्रिन्ट आउट खालामनानै लाबोनांगोन आरो नोंथाङा जि बेंक एकाउन्टआव नोंथाङा
बे NPCI खौ लिंक खालामनो सानदों नोंथाङा बे एकाउन्ट नाम्बारखौ नैबेयाव बहायनांगोन लोगोसे नोंथाङा बेंकआव बेखौ फर्मखौ जमा होबानो सानसेनि गेजेरावनो नोंथांनि DBT आ एक्टिभ जागोन नोंथाङा जि बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि बे फर्म फिलआप बानायनायाव जि बेंक एकाउन्टखौ नाम्बारखौ होदों DBT लिंक गैयिखौ नोंथाङा बेयाव DBT खौ लिंक खालामनानै हागोन नैबे फर्मनि जोहै नोंथाङा सानसेनि गेजेरावनो जाय बिथांमोना DBT आ अलरेडि डान जाखाबाय नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप बानायनो नाङा जाय बिथांमोननि DBT आ एक्टिभ जायाखै नोंथांमोनाल' बे फर्मखौ फिलआप बानायनानै बेंकआव जमा होनांगोन मोननै मोनथामबाथाय नोंथांनि बे DBT आ प्रब्लेम जालांनो हागौ गिबियावनो जोङो दानिया बे फर्मखौ बोरै फिलआप बानायो जोङो बेनि अपसनखौ नायदिनि गिबियावनो नोंथाङा बेखौ ब्रान्च मेनेजारनिसिम लिरनांगोन नोंथांनि ब्रान्चआ बबेयाव दं नैबेयाव ब्रान्चनि बेयाव नामखौ लिरबानो जाबाय नोंथांनि बेंकआ मा बेंकनि नामखौ लिरबानो जाबाय SBI सेन्ट्रेल बेंक नोंथांनि बेंकआ मा नैबेयाव लिरबानो जाबाय दानिया नोंथाङा बे फर्मखौ माब्ला गथायनो सानदों नैबेयाव डेटखौ लिरबानो जाबाय आरो नोंथांनि एकाउन्टनि नाम्बारखौ पासबुकआव नायनानै नैबेयाव बहायबानो जाबाय आरो एकाउन्टनि नामखौ नैबेयाव लिरबानो जाबाय आरो नैबेयाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ फिन खेबसेबाव बहायफिनबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि सिगनेचार आरो जुदि सिगनेचार लिरनो रोङा आखाइनि थामबाबो जागोन मेन अपसना नैबेयाव टिक मारिनो खोथादों नैबेयाव आं बेखौ नोंथांमोननो खोथाना होनि गिबियावनो नोंथाङा नैबेयाव गिबिनि अपसनखौ टिक खालामनांगोन जुदि नोंथाङा डाइरेक्ट बेनिफिटनि लाब लानो सानदोंबा नैबेयाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ बहायबानो जाबाय नैबेयाव टिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव फरायनानै नायजागोन नैबेयाव लिरना होखादों I wish to seed my account नं नैबे एकाउन्ट नाम्बारखौ होनांगोन with NPCI mapper to enable me to receive direct benefit transfer DBT including LPG subsidy from government of India GOI in my above account I understand that if नैबेयाव more than one benefit transfer is due to me I will receive all the benefit transfer in the same account नैबेयाव लिरना होदों for customer who have not so far seed account with NPCI mapper बेयाव only जाय बिथांमोननि DBT आ जायाखै मोननै मोनथामबा प्रब्लेमाव जानो हागौ बेयाव लिरना होखादों रोखायै मोनसेल' बेयाव एकाउन्टआव नोंथाङा डाइरेक्ट बेनिफिटनि ट्रेन्सफारखौ लानो हागोन नोंथाङा बेयाव टिक खालामबानो जाबाय दानिया जोङो बेनि नेक्स्ट प्रसेसखौ नायबावनोसै नैबेयाव नोंथांनि खेबसेबाव नोंथाङा आखाइनि थाम नङाबा सिगनेचारखौ होफिननांगोन आरो नैबेयाव नोंथांनि नाम नैबेयाव मबाइल नाम्बार नैबेयाव इमेल आइडि दंबा नैबेयाव इमेल आइडिखौ होनांगोन आरो नैबेयाव आधार कपि आधारखौ नोंथाङा प्रिन्ट आउट खालामनानै बेनि एटेस्टेडखौ नोंथाङा सिथाबना होनांगोन बे फर्मजों लोगोसे आरो नैबेयाव सिगनेचार नोंथाङा मानिफिननानै बे फर्मखौ नोंथाङा बेंक मेनेजारनो गथायबानो सानसेनि गेजेरावनो DBT आ एक्टिभ जागोन दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट गभर्नमेन्ट स्किमनि डिटेल्स खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ